बर'फ्रा साख्रि मावो होननानै बुङोबा गुदि फरायसालिनि फोरोंगिरि, गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि, गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि, माखासे हायार सेकेन्डारिनि साबजेक्ट टिचार, साफा सानै कलेजाव मावो। बाखि इन्जिनियारा खम, डक्टर खम, उकिल खम, एसीएस एपीएस अफिसार खम, आईएएस आईपीएस तो बहुत खमखा। दा बर'फ्रा जुदि बांसिन गुदि फरायसालियाव साख्रि मावनानै थांना थाबोदोंबा, गेजेर फरायसालि हाई स्कुलाव जुदि साख्रि मावनानै थांना थाबोदोंबा, एलपी स्कुल, एमई स्कुल, हाई स्कुल दिनै गंफानि उनाव गंफा थैलांगासिनो दङ। होनबा जोंनि इयुन जोलैफ्रा बबेयाव गुदि फरायसालिनि फोरोंगिरि जागोन, बबे फरायसालियाव गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि जागोन, बबे फरायसालियाव हाई स्कुलनि फोरोंगिरि जागोन? स्कुलानो गैयाबा फोरोंगिरि साख्रिखौ बहा मोनगोन? साफ्रोमबो इन्जिनियार जानो हाया, साफ्रोमबो डक्टर जानो हाया, साफ्रोमबो अफिसार जानो हाया, साफ्रोमबो प्रफेसर जानो हाया। एलपी मास्टारबो जानांगोन, नाथाय स्कुला गैयाबा बहा एलपी मास्टार जागोन? एमईनि फोरोंगिरिबो जानांगोन, नाथाय एमई स्कुलानो थैलाङोब्ला बहा एमईनि फोरोंगिरि जागोन? हाई स्कुला थैलांजोबोब्ला बहा हाई स्कुलनि फोरोंगिरि जागोन? होनबा बेखौ नोजोर होनो थांना थानायनि राहाखौबो नाहरनानै बर' बिजोङा थांना थानांगौ, बर' स्कुला थांनानै थानांगौ। गुबुन फारसेथिं जोंनि गिदिर गिदिर लिरगिरिफोर, ब्रजेन सार लिरनाय खन्थाइ, सोरबा गेदेमा लिरगिरिया लिरनाय रायथाइ, बै लिरगिरिफोरनि लिरनाय खन्थाइ रायथाइफोरखौ साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा गावनि बिमानि रावजों सोलोंथाइ लालाब्ला, फरायसालियानो गैलाब्ला बे गेदेमाफोरनि लिरनायखौ सोर फरायगोन? दिनै राइटार्स एकाडेमिनि लिरगिरि बिबानगिरिफोर, जायफ्रा लिरगिरि, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि, जायफ्रा लिरगिरि, जोंनि गागि लिरगिरि, जोंनि गोदान लिरगिरि, खन्थाइ रायथाइ सल' सल'मा, बै लिरनायफोरखौ सोर फरायगोन? जुदि जोंनि इयुन जोलैफ्रा स्कुल गैला, फोरोंगिरि गैला, गुबुन मिडियाम इंराजि मिडियाम फरायजोबोबा बेफोर रायथाइ खन्थाइफोरखौ सोर फरायगोन? आरो गुबुन फारसेथिं बर' रावा भारत संबिजितनि 90 सिडुलाव हाबबाय, दिनै शेड्युल लेंगुवेज जाबाय, साहित्य एकाडेमिनिफ्राय बान्था मोनबाय बोसोरफ्रोमबो। बिसिम सौहैनायनि उनावसो आरो इउनिभार्सिटि लेभेलसिम एमए फरायनो मोनबाय बर' रावजों, डिग्री लानो हाबाय। गुबुन फारसेथिं भारतनि यूपीएससी, आसामनि एपीएससी बादायलायनाय आनजादाव बर' साबजेक्टखौबो अपसनेल साबजेक्ट महरै दिनै लिरनो मोनबाय। मेट्रिकसिम बर' मिडियामजों फरायनानै मेट्रिक पास जायो। सावरायबाय थानाय जादों हायार सेकेन्डारिसिम लांनांगौ। दा हायार सेकेन्डारिसिम लांनायनि बेलायाव सरकारनिफ्राय पारमिसनखौ मोनखाबाय, बिजाबनिल' आंखाल, बेखौ सुफुंनो बर' थुनलाइ आफादा नारा नाथा नाजाबाय थादों, जों खोनादों। बे बुब्लियावसो बर' मिडियामा क्लास 8 सिमल' जासिगोन होननानै जुदि थांखि लायो, बेखौ बर' रायजो राजाफ्रा बोरै गनायगोन? क्लास 8 सिमल' बर' मिडियाम फरायनो मोननाय लोगो लोगो क्लास 8 पास जानायनि उनावनो आंनि गथ'आ, आंनि फिसाया जुदि इंलिस फरायहैनांगौ जायोबा, होनबालाय आं LKG निफ्रायनो इंलिसाव सोखागोन। बे सिन्थाया बयबो रायजो राजाफोरनाव फैगोन। फैनाय लोगो लोगोनो बर' मिडियामा थैबाय, गासैबो इंलिस मिडियाम जाबाय। इंलिस मिडियाम फरायनाय लोगो लोगोनो नोंनि न'खरावबो आइ आफानि जायगायाव फादार मादार फैसिगोन, ओंखाम ओंख्रिनि जायगायाव राइस खारि फैसिगोन। होनबा माखासे बोसोरनि उनाव नोंनि न'आवनो सिलहायावनो बर' रावा थैजेनसिगोन। जोंदि दिनै बुंबाय थादों गेरेमसा बर' माहारिनि बाथ्रा, रावा गैयाबा नोंनि सिनायथिया बहा? गेरेमसा बर' हारिया बोरै जागोन? मिडियाम गैला माने राव गैला। दा बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ सानहरजोबनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा, जोंनि सानसुमैफ्रा गोरोन्थि थांखि लायैया गाहाम होननानै जों बुंनो लुबैयो, आरो रायजो राजाफ्रा बे फारसे सांग्रां जानाया गाहाम होननानै जों बुंनो लुबैयो। मानोना 90% बर'फ्रा दिनैबो गामियाव थायो, जायफ्रा आबादजों गोथौ सोमोन्दो दं। बिथांमोननि बोसोरकिया इंकामा डन बक्सआव फोरोंनो हानाय नङा, बिथांमोननि बोसोरकिया इंकामा सेन्ट जेभियार्सआव फोरोंनो हानाय नङा, बिथांमोननि बोसोरकिया इंकामा UN एकाडेमि बा ब्रह्म मिशन, बाथौ मिशनाव फोरोंहानायनि जखा नङा। बिथांमोना गामिनि गुदि फरायसालि, गामि खाथिनि गेजेर फरायसालि, गामि खाथिनि हाई स्कुलावनो फोरोंनांगोन। होनबा गुदि फरायसालिया थैयोबा, गेजेर फरायसालिया थैयोबा, हाई स्कुला थैयोबा, बै गामिनि 90% बर' रायजो राजाफोरनि फिसाफ्रा बा जोंनि फिसाफ्रा बहा फरायगोन? जों बिसोरखौ जाम्बा जाम्बि खालामजोबगोन नामा? होनबा जाथिया बोरै थांगोन?
रावा बोरै थांगोन। थ' बेफोर गासैखौ बाथ्राफोरखौ सानहरजोबनानै गोथौ थांखि लानांगौ आरो बांद्राय जाथावथारि खोथाफोर बुंनायनिफ्राय गोजानाव थानायासो गाहाम होननानै जों सानो।